खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगेरिया 29 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो ULDC एक्स बेल्टि सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खौसेयै दैदेननायजों कर'ना भाइरास COVID-19 नि थाखाय 21 सान लकडाउन होनायनि उनावबो आरो फिन 3 मे दानसिम लकडाउन होबावनायनि थाखाय हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै गोरिब सुबुंफोरखौ मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया बेबादि जोबोद हालाय हाफाय जानायखौ नुनानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि अनसायनायजों सानजा सानजारि नोगोरनि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारी दखरानि गाहाय नेहाथारि मनज बसुमतारी आरो मख'नाय आफादफोरनि गोख्रों मावथि सोद्रोमानि हेफाजाबजों सानजा सानजारि नोगोराव गं 350 नखरनो माइरं संख्रि थाव दालि आरो साबोन बायदि अनसुंथाइ होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु UBPO कमिटिनि नेहाथारि सुक्रेश्वर गयारी मिरु UBPO कमिटिनि CWC नि मेम्बार प्रान्जिता बर' जिल्ला आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुबारानी बसुमतारी मिसामारा गाव पन्चायतनि काउन्सिलर अनजालि केरकाटारी आरो धेमाजि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम मुसाहारि आरो देकाफाम गामि पन्चायतनि आफादगिरि सुमिता बर' मुसाहारि दानिया फै रादाबगिरि अरुण ब्रह्म दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि मोनसे लकडाउननि जे नेम नितिफोर खालामना होदों बे नेम नितिखौ गासैखौबो बर' रायजोफोरा फालिबाय थानांगौ आरो बे फालिनायनि गेजेरजों जोंबो जोंनि बे भाइरासआ जिहेतु जोंनाव फैनो हाया बेखौ जों निश्चित खालामनांगौ। जों मिथिलायदों बर' एरियाफोराव जायाखै खिन्थु जानायनि सम्भावना दं। बे बेमारा फैयोब्ला बे भाइरासआ फैयोब्ला नोंखौ रावखौबो बसुमतारी गयारी होननाथ' सोङा सोरबा दले फैगौ होननाथ' सोंनाय जानाय नङा बयनावबो हागोन बेनिखायनो बयखौबो खावलायनाय जादों जे जोङो बयबो बे नेम नितिखौ फालिजोबनांगोन। लकडाउन खुलिखांनायनि उनावबो जोङो मोनसे गिखांनाय फैबावदोंसो गोजान जायगानिफ्राय फैनाय माखासे सुबुंफोरा जुदि फैयोबा न'खरफोराव जों जुदि दोनोब्ला बहायबो भाइरासआ फैफानो हागौ बेनिखायनो बेफोरखौ गासैखौबो जोङो जोंनि संगठनफोरा जों नोजोर होबाय थादों आरो संगठना नोजोर होबाय थानांगोन। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन जोंनि जिल्ला गासै जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि बिथांमोना जोंनि नैबे समाव दानि बुहुमनाङै जि सुबुंनि मोनसे गिख्रंथाव खैफोद फैदों बे समाव जोंनि खौसेथि सुबुं आफादनि गासैबो सोद्रोमाफोरा गासैबो बिबानगिरिफोरा जोंनि सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि थाखाय जायफोर खामानि मावब्ला जों रैखा जागोन बेफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायदों आरो लोगोसे दिनै मोनसे खावलायनो सानबावबाय जे जोंनि आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा खोब खस्थ' खालामबाय थादों। गामियाव थानाय ओनसोलाव थानाय बा बायदि जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ बिथांमोना कनसियास खालामनाय खामानिखौ मावदों। बेनि अनगायैबो मोनसे खोथाखौ जोङो दिनै माने रायखांबावनांगोन जे बे कभिड बेमारजों लोगोसे कभिड भाइरासजों लोगोसे दिनै माने गोबां गामिफोराव जों जिहेतु बर' मानसिफोरा बा ट्राइबेल मानसिफोरा अमा फिसियो अमाफोरा दिनै स्वाइन फिभार जाबाय थादों बेनि थाखाय भेक्सिनेसननि खामानि मावबाय थादों। बहाय बर' रायजोफोरा जों ट्राइबेल मानसिफोरा बयबो मदद होनांगौ आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आन्चलिकनि जिल्लानि दैदेनगिरिफोरा खोब मोजाङै बेवहाय माबा खालामदों मा होनो मदद होफादों बेनि थाखाय साबायखर बावबाय आरो सरकारि प्रखाखन लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलखौ जों साबायखर बावगोन जोंनि ओनसोलाव बे खामानिखौ बिथांमोना मावफुंबाय थादों। दा बेजोंनो नोंथांमोनखौबो आङो बे 24 प्राइम हेडलाइन्सनि गेजेरजों नोंथांमोना जि मोनसे बे जोंनि आफादनि मावनायफोरखौ फोस्रावदों आरो बर' रायजोनो जिफोर माने बर' रायजोजों लोगोसे सुबुंफोरा जिखिनि मावनांगौ बेखौ फोस्रावबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। आङो दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय। जिहेतु नैबे लकडाउन समाव दा जोंनि गोबां बर' माहारिनि न'खरावनो जानाय आदारनि थाखाय गोबां जेंना सोमजिबोबाय थादों। दा बे समाव आइजो माहारिया माबायदि गावनि जाग्रा आदारखौ सेभ खालामनांगौ बिनि सायाव नोंथाङा माबाफोर मेसेज हरनो सानो? दिनै दुलाराय बुहुमावनो बे COVID-19 नि जा महामारि महर लादों बे समाव जोङो नुनो मोनदों जोंनि गोबां गामिफोरावनो जिहेतु गोबाङानो जोंनि गोरिब न'खर दङ जोंनि बर' समाजाव दा बे गोरिब न'खरफोरनि गेजेराव जानाय लोंनायनि
बिथिङाव गोबां उसुबिदा जों सोलिनायखौ जों नुनो मोनदों। गोबां बिथिङावनो जों नुनोबो मोनदों सरखारनिफ्राय माखासे बेफोरबायदि सहाय हरनायखौबो नुनो मोनदों। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव माखासे अनसुंथाइ जोङो राननो थाखाय दिनै जयै जोङो ओंखारबोदों। दा बे समाव दिनै जोंनि बर' गामिफोराव जा आइजोफोरनि न'खर दैदेनलांनायाव सोलिनायाव जोङो गाव हारसिङै जों मावनो होननानै दिनैनि समाव गोबां सरखारनिफ्रायबो माखासे जोङो कभिड-19नि बेलायाव माखासे नेम निथिबो दानानै होदों। दा जों नेमखान्थिखौ सिफायनानैबो जों गोबां खामानिखौ जों मावनो सानबाबो दिनै मावनोबो हाया। ओंखायनो दिनै बेवहाय जोङो जोंनि समाजफोरनि बेवहाय माखासे बिबान दङ। जों हारसिङै जोङो मावनो होननानै मावनोबो सानो रांखान्थि आरजिनायनि बा सेभ खालामनायनि बिथिङाव जों मावनो सानो। नाथाय जों नुनोबो मोनो जों गामि ओनसोलफोराव जों गोबांनि न'खरफ्रावनो जोंहा बारिफोर दङ। जों मैगं थाइगं जों मोननो हायो। जों माइरंखौबो जों सरखारनिफ्राय होबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो बे बेलायाव मोनसे खोथाखौ जों खावलायगोन दिनै सरखारनिफ्राय बा गोबां आफादफोरनिफ्राय सहाय राननायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिङाव जोंनि गामियारि बिथिंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेवहाय बिबान दङ जे जायफोरबायदि बिथांमोना मोनथारनांगौ बेफोरबायदि बिथांमोनखौसो सायख'नानै जोङो होनांगौ। जोङो गोबांनिफ्राय जों बेफोरबायदि कमप्लेनखौ जों मोनदों। जायफोर मोनदों बा जायफोर मोननाङै बायदि मानसिफ्रा मोननायखौ जों खोनानो मोनदों। ओंखायनो बेखौनो जों खावलायगोन बेनि गेजेरजों जे बेफोरबायदि जायफोर मोननो गोनां बिथांमोनखौ जाहाथे सायख'यो। आरो बे समाव महामारि सोलिबाय थानाय बे समाव जायफोर माखासे नेमखान्थि दानानै होदों जाहाथे बेफोरखौ मानिलायनानै सोलियो। जोंनि आइजोफ्रा न'खरावनो थानानै जोङो इन्दि जों लुनो हायो, जों थावख्रि लुनो हायो, जोंहा जि जोम जों दानो हायो, जों बारिनि खामानि जों मावनो हायो। जों बेफोरबायदि गोबां खामानि मावनानैबो जोङो जोंनि समफोरखौबो बारहोनो हायो। लोगोसेनो जोङो न'खराव गोबां सहायखौ खालामनो हायो। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बुंदो नोंथां। दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय जोंहा माने सेन्ट्रेल UBPO बिथांमोननि निर्देश बायदियै बिथांमोननि थिननाय बायदियै जों माने दिनै जोंनि धेमाजि जिल्ला UBPO आरो जोंनि धेमाजि जिल्लायाव जेसेबां माने आन्सलिक दङ आन्सलिकनि दारै जों माने सेन्ट्रेला जेरैबायदि बिथोन हरदों बेबायदि जों माने दिनै माने माखासे माने अनसुंथाइ मुवाखौ राननाय जादों। आरो बेवहाय जों माने जोंनि सानजारि नोगोराव जोङो गासै 350 सुबुंनो जोङो दिनै बे अनसुंथाइखौ राननाय जादों। आरो जोङो फैगौ समफ्राव हानायखिनिखौ माबाबावगोन। आरो जोङो सेन्ट्रेल UBPOनि थिननाय बायदियै बिथोनखौ जोङो पालन खालामदों। आरो उनहालागैबो जोङो माने बिथांमोननि थिननाय बायदि जों मावलांबाय थागोन। जिल्लानि बिथोन बायदिबो जों मानिबाय थागोन। जिल्लायाबो जेरैहाय माने सेन्ट्रेला जेरै थिनदों बेबायदिनो जों बिथांमोनाबो जिल्लाया जोंखौ माने आन्सलिकखौ बिथोन होदों। बेनि थाखाय जों माने बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर। आरो जोङो हानायखिनिखौ दिनै फ्राय रानफ्रामजोब्बायानो माथ्र नै दा गामि गंनै गंथामसोल' थारसै माने बेखौ रानखांबानो जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबगोन। आरो जिहेतु बे लकडाउन समाव रायजो राजाखौ सांग्रांथि जानो थाखाय नोंथाङा मा मेसेज हरनो सानो? सांग्रांथिनि सोमोन्दै जोङो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों आरो नै दाबो बुंबावगोन। जिहेथु जोङो माने लकडाउन होननाय लोगो लोगोनो जोङो माने ससियेल डिसटेन्स मेनटेनखौ जों खालामनांगोन। बेखौ खालामबानो जों बारग'गोन। आरो गभर्नमेन्टआ जेरैबायदि थिनदों बेफोरबायदिखौ जोङो पालन खालामलांबाय थाबानो जोङो कर'ना भाइरासनिफ्राय रैखाखौ मोनगोन होननानै सानो। बेनिखायनो आङो नै दा गासैखौबो जेसेबां भारतबर्ष आरो आसामाव जेसेबां सुबुं दङ बिथांमोनखौ आं खावलायबावनो सानो जोङो जाहाथे माने गभर्नमेन्टआ जेरैबायदि थिनदों बेफोरबायदिखौ जों माने पालन खालामनांगौ। बेखौ पालन खालामलांबाय थाबानो जोंनि माबाया कर'ना भाइरासनिफ्राय जोंहा रैखा मोननायनि मोनसे लामाया दङ। आरो आं बेखौनो खावलायबावो रायजो राजाफोरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ जेरैबायदि थिनदों बेफोरबायदिनो जाहाथे माने फालिलाङो बेखौनो आं रायजो राजाखौ खावलायबावबाय। जिहेतु बे हाबाफारियाव जोंनि मा समाज सिबियारि आफादफ्रा बाहागो लादों? सिबियारि जाहा माने दङ बेयाव UBPO आरो मा होनना बुङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद, XBLT वेलफेयार ससाइटि आरो लोगोसे माखासे बारग' NDB फोरबो दंफायो।
आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो दङ बर'आव जेसेबां माने आफाद दङ बिथांमोना जोंनो हानायखिनिखौ सहाय होदों आरो जोंजों नै दा माने माल राननायावबो बिथांमोना हेफाजाबबो होफादों।